Hey guys, नोंथांमोनखौ फामिसना चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर दिनै आङो मोनसे ओरैबायदि मिनिथाव माने भिडिअ लानानै फैदों जास्ट बे भिडिअखौ आं बानायनाय नङा थेवबो आङो मिनिनो ओंखारो आरो नुनानै ना बेनिखायनो नोंथांमोननोबो देखायनोसै बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै सेंग्राफोरा खुदै गनो नाङा जुदि खुदै गयोब्ला दाया खिन्थु आंनि नङा दै आरो बे भिडिअखौहाय नायनानै गाज्रि साननो नाङा ना जेनेबा दा बायदियाव बुंनो थाङोब्ला जोंनि बे बर'फोरा बेफोरबायदिनो जेनेबा खेला होनांगौब्ला गेलेनांगौ जोंनि थाखाय बेसेबां गाज्रि आरोना गुबुन जाथिखौ नुबायना नोंसोरो माबायदि गेम होयो माबायदि भाइरेल जायो जोंनि बर'आवसो माने गोबां एंग्लु एंग्ला मेगन सालायो एसे माबा खालामब्लाबो दाय जायो दा बुंनो थाङोब्ला सोरखौबाबो नुदों आङो एनिथिं एमजेखौहाय माने एसे जावलुनाय जास्ट होदो बिसोरखौबो जानो होदो आरोना बिसोरलाय हाबा जाखानाय मानसिसै बिसोरखौ सावबाय थानायनि दरखार गैया जायखि जेखि भिडिअ लाबोआ मानो स' लोगोफोर जेखि जाया मानो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै हयथ' मिनिखागोनखा फुरा मिनियालासेनो थानो हाखानाय नङा स' लोगोफोर गोबाव खालामाजासे भिडिअखौ नायलांदो अब्ला रुको जरा सबर करो मा जाबावगोन बिसोरजों Sige! Padayon lang! Padayon! Hey! सब क्या देखना पड़ रहा है Asyakina! Mabaji man ko! Gutaw na! Gutaw! लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनो कमेन्टआव फोरमायदो आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो जुदि चेनेलाव दिनैसो गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलां आरो हागौ होनजासे नोंथांमोननि लोगोफोरनोहाय शेयार खालामनानै होलां बाय बाय